Good morning सनाफोर नै आंहा दिनै बाथौआव जेवारि सावबाय बेरेफुंजानि मानो होनोब्ला दिनै आङो डक्टरनाव थांनो थाखाय रेडि जाबाय आरो फाइनेलि आंनि 9 months प्रेगनेन्सि टाइमाबो अलरेडि दिनैनि जोबनानै थांसिगोन आरो आंना दिनै दाहायनिफ्राय आङो नैथि बिमा जासिगोन आरो दिनै 17 डिसेम्बर आंनि प्रेगनेन्सि डेटआ 22 डिसेम्बरमोन बाट आंनि बिपि हाई जानायलाय दिनै इमारजेन्सि माने सिजारियाननि थाखाय ओंखारबाय आरो डक्टरा दाख्लैयो लिंहरनायलाय बिपिआ आंना कन्ट्रल जानायलाय डेटखौ नेनो हानाय नंला होननानै एडभान्स सिजारियानजों बेबिखौ बरनसिगोन होननानै लिंहरनायलाय आं दिनै रेडि जाना ओंखारबाय आरो गोसोआव साननाय गिनाय दङ माने माबायदि जागोन इसर दिनैनि दिनखौ मोजाङै मोजांल' बारग'होथोंसै बिदिं पत्र पेकिं खालामजोब्बाय बेबिनि जि जोमखौथ' सिगाङावनो पेकिं खालामखाना दोनखाजोबनायमोन आं बाट आङो भिडिअ लानाय जायाखैमोन आरोना ओमफ्राय दिनै ओंखारबाय आरो सिजारियाननि थाखाय आङो ओरैनो सिगां आंनि फिसाला गिदिरा नर्मेलाव हामनायमोन नालाय ओंखायनो आंहा सिजारियाननि जेबो माने नलेज गैया आरोना माबायदि जागोन थ' जास्ट इसोरा दिनैनि दिनखौ मोजाङै मोजां बारग'लांथारथोंसै आरो सैमा फिसायाबो जि बारखालाबायबाय अबेबा थांनो ओंखारबाथाय बेहासो जि गरम जायो आं बुंदों आरोना जोंनि बेखौ आं बेबि लायनो थांनो आगै लायनो थांगोन नों न'आवनो थादे होननानै बुंदों आरो जिखुनु दिनै थांनोसै मोजाङै मोजां दिनैनि दिना बारग'लांथोंसै होननानै आङो आसा थाबाय इसोरा आंखौ दिनैनि दिनखौल' जाहाथे मोजाङै बासायथारथोंसै होननानै सानथारबाय आरोखि आङो ओंखारबाय थांसै न'निफ्राय 8थायाव मोनहैनांगौ आरो जोंना 8थायाव मोनहैगोन आं होनदों दाख्लै सिजारियानसो नालाय आङो हरफोराव लाया बेलासिफोराव आं लाया आङो 10थानिफ्राय 11ता 12तानि सिगां माने आङो सिजारियानखौ खालामगोन होननानै बुंनायलाय डक्टरा फुङावनो लेंहरबाय आरो ओंखारबाय थांनोसै सैमा फिसाया गावहासो जि थांफानो ओंखारखायो जेराव मेराव बिमाया फैनानै दंफैयो नालाय बिमाखौ लांसै ओमफ्राय आरो जों ससेनिफ्राय सानैसो लोगोफोर दङ बिसोरखौबो दा थिखांनानै लानानै थांफागोन आरो ओंखारथारबाय गारि गाखोबाय थांनोसै आरो हालोदाथ' रायलायजाला आरोखि एकदम बुग्लेब बुथेब जाजोब्बाय असाइस जाखाबाय आरो बिथिं डेट सफैनायजों बांद्राय टाइम सफैनायजों माने साइस्थ'आ गाज्रिनिफ्राय गाज्रि फाइनेलि मैयानो 17 डिसेम्बराव मोजाङै मोजां सिजारियाना जाना थांबाय दिनै 18 डिसेम्बर सेकेन्ड बेबि बय मोनबावबाय आङो सेकेन्ड बेबि बयनि बिमा जाफिनबावबाय आरो जों बिमा बिफा जाबावबाय आरो ओमफ्राय बाद आंहा बिपिआ हाई जाना होमारथारदों आरोखि बिपि हाई जानायनि सेलाइन होनायजोंनो माने आंना खर'आ माने जिल्दिं बिदिं माने सेलाइन होनायजोंनो बिपिनि सेलाइन होनायजों माने खर'आव दावखोबाय निसाया ओमफ्राय खर' गिलिर जाजोब्बाय मेगना बोरैबा मोदै मोदै जाबाय ओमफ्राय सुखुवासै आं दिनै थाबायहोबायमोन थाबायनायाव आं जेबो खस्थ' मोनाखै माने सिजारियानाव बांद्राय इसिबां प्रब्लेम मोनासै आरोखि थिगैनो थिग हामलांबाय आंनि बिपिनि दारैसो माने आं थाबायनो हायासै खर'खौनो दैखोनो हायासै आरोना ओमफ्राय फ्रेस जाथारनोसै होननानै हासबेन्डखौ आं बुंबाय आंखौ मोखां सुना होथारदो होनना दाबो सेलाइन होगासिनो आरो बिपिनिखौनो ओमफ्राय मोखां सुनानै आं प्रेस जालाबाय थानोसैहाय होननानै बुंथारबाय आं सुखुथारासै आङो साहाफोर लोंलाबाय थानोसै आं होननानै बिलाबायथारबाय आङो दाख्लै मोनायाव ओंखाम जानायल' 16 मोनायाव ओंखाम जानायल' ओमफ्राय 17 खालि गैया आरो 18आवबो जा सानजौखाबाय गैया दासिमबो जेबो मोनजायाखै आरोखि ना ओमफ्राय आं लाल साहा लोंलाबाय थानोसै होननानै हासबेन्डखौ बुंबाय ओमफ्राय हासबेन्डआ मोखां आरि सुनानै क्रिम फुननानै होबाय आरो माखासे भिडिअफोरखौ लानाय जायासै आं मानो होनोबा माने आं बिपि हाई जानायनि थाखायनो खर' थिग गैयिनि थाखाय माने जेबो गोसोखौनो होआसै आरोना हासबेन्डआबो अबावबा थांनानै थायो हासबेन्डआबो हास्लाबासै ओमफ्राय भिडिअफोरखौनो लानाय जायाखै आरो ओरैनो सबरा सबरि गोरलैल' लानाय जाबाय आरो बेखौनो मेम'रि जानानै थाथोंसै होननानै दिनै आङो माने एसे फिसा मोनसे ब्लग बानायनानै दोननोसै होननानै बानायबाय आरो
इसोरनि अननायाव मोजाङै मोजां हामबाय बेनो जथेस्थ' आरो बिपिआथ' ओरैनो आंनाव बिपिआ माने मालाबाबो लाइफआव आंना बिपिआ हाइ जाफेराखैमोन दा नैबे प्रेगनेन्सि टाइमावसो आं बिपि हाइ जादोंमोन नालाय उनाव नर्मेल जालांफिनखागोन होननानै माने आं जेबो सानासै आरो क्रिम फुननानै लाबाय क्रिम फुनखांनानै हासबेन्डखौ आं साहा लायदो होननानै बुंबाय आरो साहा लायनो थांदो आं साहा लोंथारनोसै होननानै लाल साहा लोगोफोर सानै दंमोन ओमफ्राय आं बिसोरखौ भिडिअ लानाय जायासै बिसोरो जोंखौ दालासैहाय बुरला जारला होननानै मेगन मोदैजों सिबायफोरा बुरला जारला जाथारनायखाय लाहोआसै आरोखि जों लायासै बिमाखौल' लानाय जाबाय नेक्स्ट दिना 19 डिसेम्बर खालि डिसचार्ज होबाय आरो जोंखौ ना ओंखारबाय आरो जोङो थांसै बिदिं पत्र थफ्ला थफ्लि बिमायाबो रिदिं रिदा लानांबाय थफ्लाखौ हासबेन्डआ केमेरामेन जाबाय लोगोफोरा लाबाय बेबिखौ ओमफ्राय ओंखारलांनोसै आरो लिफ्टजों ओंखारलांनोसै होननानै ज'नो बेयावनो नेबाय फैबाय लामायाव ओरैनो ससे क्लिप लाबोबाय गोरलै ओरैनो फैनानै न'आव मोनफैबाय मोनफैनानै बियानैया आथिं आखाइ सुना होनो थाखाय जोंखौ माने दै रेडि खालामनानै दोनखाबाय आरो जोंबो एथ' गोजाननिफ्राय गोदान निउ बेबि लानानै फैनाय हिसाबै आथिं आखाइखौ सुनांखागोन नालाय दै सान्थि सारस्रांनो होननानै रेडि खालामनानै दोनबाय आरो बियानैयाबो आङो बेखौबो उन्दैयावनो लानानै फैदों क्लास 3आवनो लानानै फैखानाय जादों आरोना ओमफ्राय थांनाय बोसोराव ग्रेजुवेट जाबाय ओमफ्राय ग्रेजुवेट जाखांनानै दा न'आव थांबाय बियो न'आव थांनानै ओमफ्राय दा आंनि बे प्रब्लेमाव माने फैथ'दों आरो आथिं आखाइ सुनानै होनोसै होननानै लोगोफोरा थाबोखाबाय लामायावनो आथिं सुनानै होदोंमोन बिब'आ गोरलैनो बेखौनो बोथ्रोदलायखादों आथिंखौ गुसु मोनदोंदां आंनि बियानैनि फर्मुला गोजा आरोना बियो बियानैखौबो आङो उन्दैनिफ्रायनो आंनि फिसानि समान अननानै खांबोदों आङो मालाबाबो आंनि बियानै होननानै अननायखौ खम होबोआखै आङो दिनै बे जेसेबांखिनि खामानि मावदों जेसेबांखिनि नेमथि रोंदों आंजोंनो देरनानै आंनिनो फल' खालामनो आरो बेड सेट रेडि खालामनानै दोनबाय फोसाबस्रांनानै साफा खालामनानै दोनबाय आरोना ओमफ्राय आरो दिनैनि आंनि 9 months प्रेगनेन्सि जार्निया दिनै आंनि गोरबोनि बेबि आंनि आखायाव फैबाय आरोना फाइनालि आङो बिराद हेपि आरोना लोगोफोर जियानो जादोला मोजाङै मोजां हामबाय मोजाङै मोजां न'आव सफैबाय आरो जोङो दिनै बेनिफ्राय आरो माथो होनबावनो आरोना लोगोफोर दिनैनि आंनि बे फिसा ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरो दे बाय बाय